पुलिसनि बेरेखा गसंनानै नङाबा जोंनि हौवासाफोरखौ लांजोबो जोंनि हौवासा सेंग्राफ्रा बिदा फंबायफ्रा जिउ गोमाजानो गिनानै हमना लांजानो गिनानै मा खालामोमोन हाग्रा बारियाव उन्दुहैयो। हेलो मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो बे गोदान भिडिअ मानि सायाव नोंथांमोना थारैनो एसेब्लाबो हमदांनो हाबाय। दिनै बिपिएफनि प्रमिला रानी ब्रह्म मेडामा दिनै मोनसे बाथ्रा बुंदों जे थांनाय बाराव जोंनि बर' हारिनि सायाव गोबां गुलि गावदोंमोन सरकारनि मानसिफ्रा गुलि गावनानै थै सिगदाव हुफुदोंमोन आरो बोरै गावदोंमोन जोंखौहाय गुलि बिनि बिषय जोंहा प्रमिला रानी मेडामा दिनै रोखा जोंनि खेंफोरथि होफैदों। अब्ला आङो प्रमिला रानी मेडामनि टपिकखौ आङो स्क्रिनाव होबाय नोंथांमोना नायनानै लाग्रो। आंनाव बुंहरदों फैनानै बुंफैदों रायजो राजाफ्रा जिहेथु हाग्रामाया सेक्रिफाइस खालामदों जाथिनि थाखाय आरो बिनि दैदेननायावनो सुखि जादों गतिके हाग्रामानि सिट जानांगौ बेबायदि होनदों। उरखावा मा होनखो नों दालालनि खोथाखौ लानानै बुंला जागोन नामा होननानै बुंदोंमोन बिफाना। आंनि फंबाय बायदि सानैजोंनो आन्दलन खालामनायाव जोङो गोदो बै समाव सानैजों गुबुन जायगायाव थांनानै जोंनि पाब्लिकफोरखौ जोंनि बर' जातिफोरखौ माबादोंमोन जावरिखांनाय लाबोदोंमोन ओरै हाग्रामा महिलानि ओरैहाय प्रमिला रानी ब्रह्म आरो उथावग्रा सोमना बसुमतारी बेबायदि आन्दलन खालामदोंमोन। जोंनि आइ मावफोर मालथि रानी नार्जारी आरो गुबुन आइजोफ्रा गियालना पुलिसजों जोङो एकेबारे जुजिदोंमोन। जोंनि आइ मावफ्रा बै बर' फोथाराव दावहा नांदोंमोन पुलिसनि बेरेखा गसंनानै नङाबा जोंनि हौवासाफोरखौ लांजोबो जोंनि हौवासा सेंग्राफ्रा बिदा फंबायफ्रा जिउ गोमाजानो गिनानै हमना लांजानो गिनानै मा खालामोमोन हाग्रा बारियाव उन्दुहैयोमोन लुवार बारियाव बे दावबारियाव दुब्लियाव उन्दुनाङोमोन। बे दुब्लियाव उन्दुनांनायावनो दतमानि सासे मा नाममोनलाय बावलायबायसो आङो दतमानि सासे सेंग्राखौ दुब्लियावनो गावथारनानै अमा बायदि बाननानै लाबोबाय पुलिसा रान्डि खालामबाय बिनि गावखौ बिनि गथ'फोरखौ मावरिया खालामबाय। मावरिया जानाय गथ'फोरखौ आङो स्कुल खुलिनानै लेखा फोरोंनानै हरबाय दा बिटिसिआव साख्रि मावो। बेफोरबायदि खामानिखौ जों जयै मावलायलायदों। जों फारसेथिं मावबाय बिसोर फारसेथिं मावबाय। एथ' खस्थ'नि उनाव जेराव हौवासाफ्रा लामायावनो साइकेल सालायनोबो हाया बे ओरैजायनिफ्राय ओरैजाय बारनो हाया बेबायदि अबस्था नुफेरदों प्रमद बर'नि सोमावसारनायाव माब्लाबा बिदि सिचुवेसन जाफेरदों नामा? जायाखै। फालो बेबायदि देखायदों बेवहायसो रायजो मोनो। दे दाना हाग्रामाया मोनसे सुक्ति खालामनो नागिरलायबाय। जोंनि बै एनडिपिफ्रा बेसे हाथियार देनानै हाग्रा गेजेराव थाबावनांगौ जाखो जोंना असान्ति जाबाय। गामि गालायाव थानाय रायजो राजाफ्रा असान्ति जाबाय। गतिके बिसोरखौ लाबोदिनि मोनसे सुक्ति खालामनानै लाबोदिनि होननानै सावरायलायनाय जाबाय। सुक्ति खालामनो थाखाय प्लेन पलिसि खालामनाय हाग्रामा महिलानिया दानिया प्रमद बर'आ मा सानखो बिदिबाथ' आंहा जाखानाय नंला आंबो जाम्बा जासिगोन बेखौ सानना मा खालामखो प्रमद बर'आ RSSनि आथिङाव सलादेन गेलेहैबायनो दानिया। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो मोनथिखाबाय आरो बुजिखाबाय जोंहा प्रमिला रानी मेडामनि बुंनाय बाथ्राफोरखौ दिनै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना थारैनो बुजिखाबाय। बिनि बेलायाव नोंथांमोना मा सानखो बिनि बिषय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय लोगोफोर। बिनिखायनो रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ आंनिफ्रायबो आं खावलायदों जे नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ सासे मोजां दैदेनगिरिनो भट हो जे नोंथांमोननि थाखाय खामानि मावो।
अब्ला आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।